क'क्राझार इउनिभार्सिटि Science Museum. आथिखालाव क'क्राझार इउनिभार्सिटि मुं मोनबाय क'क्राझार सोरखारि दिनैनिफ्राय क'क्राझार इउनिभार्सिटि जाबाय आरो बिनि सिगाङाव दंमोन क'क्राझार कलेज क'क्राझार गभ कलेज बेनि साइन्स मिउजियाम नाय बिराद मुवा बेसादफोर दङ बिराद मुवा बेसाद दं नै मा बुस्थुला बा खेरेन्दाय खांख्राय आयु बैहा माबा बेथ' थाग्रा जिब जुनार जोबनाय फिसा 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 बुस्थु साइन्स मिउजियाम आरो बे क'क्राझार गभ कलेजनि बा नैबेयालाय मा बुस्थु जाखोलै क'क्राझार नै एन्जरखौ माबायदि दोनो फारौआ नैबे दाउब' नाजोबनाय माबा माबि दोनजोबबाय सेसाखौ नै बेबायदि दोननाय अरिजिनेल सेसा एम्बु जिबौ इसोर ना नै जिबौफ्रा गोलेर फिसा नै जिबौफोरखौ माबायदि दोनो मोफौ जिबौ मा मा टाइपनि दं नै बे जाहैबाय मैदेर खर' आसलि आफा इसोरनि मैदेर खर' आफा इसोरनि खर' बेयो मुं मख'नो हामानो मैदेर होननानै बेनिखायनो आफा इसोर होनो आरो मानसिफोरा बे जाबाय आफा इसोरनि खर' बिसोर नै बे नाफोर दङ बायदि मैया बुस्थु दंजोबो आरो नै various type of species नै बायबो मोननो हागोन नै मा मा बुस्थुलै बेफोरलाय बे जाबाय मानसि हारा बेबो मामालै बायलाजोब्बाय नै बे जाहैबाय साइन्स मिउजियाम आरो जूलॉजी म्यूजियम हो गया बंद करो हो गया